Halo lwgwpwr, kulumbai. आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना। दिनै मोसौ थुखैनाय मोसौनि दिन आरोना दिनै फार्स्ट मा होनो आंबो मिथिलायलाङा बैसागु हाबबाय आरो ओमफ्राय अलसिया नालाय आयदो आया मानो थाफाखो मोसौ थुखैनायाथ' जोंहा ओमफ्राय नै दा सिखारदों जोंहा दहायनो सिखारदों आङो सिखारलायगोन ओंखाम सिखारखावो आङो नों बोरै माला सुयो ini sudah lumayan apa nung bodo mana sih bisa sudah दहायनो थांनांगौमोनबा खोन्थाबांनो गुफुरसो देग्लायना आलुजों एखेसो नुबाय माबा लावजों एखेसो नुबाय आबुजों खामोना गोसोम आबुजों खामोना गोसोम गुफुर गोजा एखे समायो दैमासो मोननांगौमोन लांनानै आराम थुखैनो नोंसो आं थुखैगोन हाय जोगोनिफ्राव बाब खिथु गिदिरखाय माला खिथु गिदिर नोंथ' आंलायलायनायसो दं गादाबसो थुखैयो चुरिया बायदि नुदों चुरिया रेडि खालाय थुखैनायाथ' थुखैबायमोन आङो ओमफ्राय हाबनायासो हाबगोन ना हाबाथाय बायदि खिथानांगौ नामा हाबनाय नङाहाय माजों हाबगोन माया गोखायाथ' बानायदों ओरैसो थुखैनांगौ माथो आं बेलेगथिंसो नायदों माथो मा आं बेलेगथिंसो नायदों माथो बबेथिं नायखो एने बबे नैयावसो नायनांगौ केमेरायाव नायबासो मोखाङाव नायनायनि मुलिले नुदोंना मैया यशोदा टिं टिं टां नांगौ बे बिबारखौ मा बिबार होनोमोनलाय लावआव मा आं मिथिबाय मा मिन्थिखो आं मिथिबाय बे बिबारखौ होनदों दा बेखौ माबायदि सियो इस आबिया रोंला लाव मोननैसो खैदो फान्थाव मोननै सुनांगौ ना बेखौनो सुनांगौ नामाब्रा हादै गैयाना फान्थावानो बांसिन जाबाय ओमफ्राय गेजेराव बिबारखौ सुनो बावबाय दा सासे मोनाजों थाइजोंनो नागिरहैबायनो मोनगासिनो बे माबा बिबारालाय मा होनोमोनलै बेखौ मा बिबार दालाय बेनि दंना बेनो बिबार जाबाय नामा मोनसेल जाबाय नै बेयो हालदैया ओरैजाय नांगौमोन ना हादैखौ मा नै जना गोलैबाय गोलैदोंसो मोजांखौनो सुनो रोङासै ओमफ्राय खेथेबलायनानै थुसोबानो जायो माबानानै लानानै मामि मा मेथाइ बेलाय
사실은 Mấy vị là Tôi thấy là दै लायनोसै दै Lấy đi हाब बाल्थिं हे लोगोफोर दै लाबोखाबाय थुखैनो दैमा गैया नालाय बिदिनो थुखैनांगौ जायो जोंना ने आया दांजालायदों माथो दिनैलाय नङाबा आरो संनोसो नागिरो मालाया नों संबाय सोरा Thôi, thôi Thôi ayo ya गाननोसै दे आं भिडिअ लाग्रा जानोसै गदंखौसो गानहोबाय गदंखौसो खानानै दोनदों Malah nanti Jangan naik खुलुमग्रो खुलुमग्रो खर' हमनानै दे जेबो नङा Nengku jibaitse Ro, बारखोना होगोन Hmm. सासेया थालिरा नांगोना नाङानो थालिरा ओइ नै लायनोसै खाजोब्बायहाय र' दे बिदि नङाब्रा ओरै खालामदो ओरै एसे दुरुं बारहो दुरुं समायसिगोन दा एबारसो मालाजों समायसिगोन एसे लुस जाबायदां माया गलियाव खानायाव थुखैजाया हा थालेर फानहैजोबसै मोनसेल' दोनथानोसै गाबोन स्रांगो बेखौ लायो बिलायमानो दोनदों बेखौनो हाना दोनदोंमोन आं बेसेबां लायो सोलाबाखै बिमानोबो मोनसे होनदोंमोन ओमफ्राय माबायासो सोरां बिमायासो खोन्थायाखैनोबा मिथिया खोमा गालांखाबाय मिथिबा लागोन ना इयो थालिर दं होनना मिथिदों जानो इयो ओमफ्राय सनजय बिमायालाय सनजय बिमा बिदोंमोन बिदों इस्टेन मा होनदोंबा फैथा फोथा थुसिन फोथा थाव राजों फुनो हाय बोलो हाय दे थुफैदो र' इखौ लाबोनि थुइसै आया थुखैबा मालाय गिसि जागोन ना गोलैजोबगोन ना जेबो नङा बेयाव सारग्रोनोसै एसे गलियावनो बोरा राइदिंआलाय राइदिंखौबो लानांगौमोन दालदाब बुनांगौ बेखौबो थेबफायो नामा उखुमाव बेजों बुनांगौमोन मोनसे लादों बिदिया बैहाय न'आव
Bija bilang आया बुग्रोब्रा दै सिगां नै रानि थुनो नोंसोराव आं मबाइल हमनांगौ ना मगा लाबोनो खिथायाबोरो थुदो आथिं आखाइजों बिलिररा बिदियाव हां मोखांसे नांबावगौमोन ना बेयाव खर' मोखां बरिया जाबाय जाबायबो जाथाराखै बे दे आं लादे सानैना बाल्थिंजों खादों आया गोजानसिगोन लाबोदोया ना लाबोनाय ओइ थिखोना नांगौ मा खालामखो बेखौ सासे लानो मोननांगौमोन लानानै ओमफ्राय दा खिबुखौ नै साब देरद्रायगोन ना उननिखौ सारलांबाय था बाल्थिंखौ लाबाय था लाथ'ब्रा ना एसे लाव जा फान्थाव जा बोसोरे लांबाय था होनदो दे लाव जा फान्थाव जा लांबाय था उरो सारायजों बुंनांगौमोन ना सारायजों गारबायसो केमेरा मावहोनो हाजारो मेंबायहाय ना खारलायनानै फै ओरैनोबा सानद्रि गिदिरखौ लानांगोन खादो रावबो थुखायाखै नामा गैथारा माथो ओइ थुखैबाय साना ओंखारसिगोन हनै हाथाय साल' दख'नाबो गाना जोंना मोसौ थुखैनाया जायो ना दख'ना गानलायनांगौ ना खाना हाबाय आं खाना हाया जै ज' हाग्राथारलै बिबार बारखोन्दा जाजोब्बाय bisa menyari ini bisa menyari ini मोजांथार हाय cakap जानो र' जाहाय होगोन cakap जाहायसै बिबारा मोननैल' लाबोदोंमोन ओमफ्राय थोआसै न'आव लागायनांगौना बिबार गैयाना ओइयावलाय बिराद दंमोन आरोना लामायाव ओमफ्राय लायासै ना मैया लायाखै मोननैल'नो मोनदों बेखौ थेबनोसै आरो सिलाय ओरै सिबाखै सिखारनाय लोगो लोगो मोसौ थुखैबाय हाथायबो फुवाखै नों हाथाय फुबाय बोरै आबैया इयाव लाबो Apa bilang ni be ani bilang ni be ani मोनथाम बिलाइ मोनसे फिसा आरो हो सुजाथार बेखौ दानस' जायाना मोनथाम बानाय जाया ओइलाय मोनसे दंफांआव खानाय दं गलियावसो थेबनांगौमोन मायावबासो खाना गालांबाय
Lah ikut mundur tiba-tiba. मा Orang makanan tu dah mana? माने मा नांगौ हाबनांगौ Ang dasan tu. Ang tidak sudah bisa. Coba nala. Tengah lain je. Gate mana tu baik. Baik. Ini yang betul tidak. Mun haba. Tengah lah kok. ها Tengah lah. Nak makan saya. Halo lwgwpwr, kulumbai. आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना। दिनै मोसौ थुखैनाय मोसौनि दिन आरोना दिनै। फार्स्ट मा होनो आंबो मिथिलायलाङा जायखिया बैसागु हाबबाय आरो। ओमफ्राय दिनै बैसागुनि सामान लायनो नागिरदों आरोना लोगोफोर। मा लायो नोंथांमोननो खिथागोन आं। लाबोखांनानैसो खिथागोन आरोना लोगोफोर। आं भिडिअ लानो हायालै लाजियो। हाथायाव थांनो नागिरदों आरोना आङो। साइकेलजों थांसै हारसिंनो। बारा फैसा गैया। बिदिनो एसे जानला मोनला लाना फैनोसै आरोना। बिबार ओमफ्राय मा मोनो लाना फैनोसै। बैसागुनि आरोना लोगोफोर। हाथायाव थांनो ओंखारबोबाय लोगोफोर। मा होनो दुगैनानै दिनै मा होनो मोसौ थुखैनायनि ओमफ्राय बैसागुनि जैग' होयो लोगोफोर। दा मन्दिरावहाय ज' जागोन आरो दाहाय। हाथायाव थांना फैखांनानै मन्दिराव डाइरेक्ट थांसै। दख'ना गाननोसैहाय आं गरमथार ओंखामबो जायाखै आं। नै लाबोबाय आङो हाथाइनिफ्राय जि मेंखाबाय ओंखाम जाया मा जाया थांनानै नै बेखिनि आरो। नै दख'ना गैया बेयावनो जि फैसा थांबाय। बेखिनिल' बेयावनो जि फैसा थांबाय। ओमफ्राय आं दायो मन्दिराव थांसै आरोना लोगोफोर। ओंखाम जि उखैबाय आं। ओंखाम जालांला दा मेथाइ मोनजागोनदां। लोगोफोर दायो जेखौनो थांसै लोगोफोर होखांखोना माखोथाय थांसै आरोना होमबाबो बिनानावजों आंजों थांजोब्बाय मालाय आं हाथाइनिफ्राय दासो सफैबायना। बैसागुनि जेखौ होननायदों आरोना लोगोफोर। बोसोर गोदाननि नायजाला अबस्था गैला गोलोमफ्रुजोबखादों। हाय लोगोफोर जेखौ होखांजोब्बायमोन आरोना। ओमफ्राय आंना फैनाया लेट जाबाय। जेबो नङा दे होमबाबो गाबोन न'आव होफिनखागोन आरोना लोगोफोर। बेयावहाय होनोसै। ओमफ्राय दायो आङो न'आव थांसै लोगोफोर। लोगोफोर आं न'आव फैबाय आरोना। जि मेंखाबाय दुरबलनो। ओमफ्राय आइया प्रसादखौ आंनि बाहाग लाखादोंमोन आरोना। ओमफ्राय आं न'आव जाफैबाय। ओमफ्राय दायो भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। बाय बाय। मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो। आरो जायफोर गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। बाय बाय।